पिकनिक जानो थांगासिनो जों दा गारियावहायनो नायलांदो भिउसफोरखौ बरियाथ' आरो फैबायानो नै हाबजेनबाय निज्लागुरि निजरा पिकनिक स्पटआव जों बाहायसो बेरायनो फैदों आरो बेयाव पिकनिक जानो फैदों आरो आं भिडिअखौ सर्टकाट होनाय जाबाय आरो गोलाव जायोना भिडिअ गोलाव जायो बेनिखायनो सर्टकाट आरो स्पिड होनाय जाबाय नायलांनो जाबाय नै सफैबायानो मोजां बवा गारि दै बारनांलायबावोसो नै जोंना बुन्दुमना होबाय फट' खेबजेनबाय होख्लायजेनबाय बरिया बैग्रि बिफाङाव दंलायबावोसोलै बैग्रि बिफां गोजाखा बरिया जानांगौलै नै हेवा जरे गेलेग्रा दंबावोसो Gure sesterli boriyaलै जाथिथि गरायाव गाखोलायबावसो 50 थाखा लायबाव गाखोगासेयाव देन्जारलै 50 थाखाजों गाखोनो मोनो बेखौ बिराद मानसि जायोथ' जायगायावलाय बिफां दस्रा बिफां गैया आरो बैग्रि बिफां गोजाखा खालि बैग्रि बिफांनो ओरै दालाङा गारि सुसकेट थाङो बेजोंनो सुसकेट ओरै बवा हिट नुयोलै नायलाय गब्लंलायबावसो जान्डि गायनो दोनलायबावो जान्डि दै देरबा खम डेन्जार जायो बेयो दाहानो दासो दै गैयैखायसो हाबाब सिख्लाफ्रा मालाय सेलफि फट' लादों फैबाय खालि फट' लानाय नुयोब्रा माथो फट' खेबलायलायनाय दै बारसै जोंहा दैया स्राय स्राय बरिया बोहैयोना इटका वाव Oh my god masih मोजां समायना बे पिकनिक स्पट आं बारा डायलग होनो रोङालै आरो बेखौ मानि थाखाय बे भिडिअ जाहैबाय खालि सिनेमेटिकनिल' थाखाय गाइसमोन दे ओरैनो सिनेमेटिक भिउस माबा
Wis, Pak, gelis sih.